बेवहाय नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। आपडेट था, थुलुंगा जानानै था। सेथि खौराङावनो दङ हाग्रामा महिलारिया दा गावनो सासे हारसिं दैदेनगिरि। बे बाथ्राखौ बुंदों उर्खावगोरा ब्रह्मआ। बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो दासिमबो गोबां दान दंबावो। नाथाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायै सोदोबनि दावहाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय। बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि परबतझरायाव इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'नि बुब्लियाव हाग्रामा महिलारिया होनाय बिबुंथिनि फिननायाव मोनसे राजखान्थियारि बिबुंथि होयो। बिथाङा बुंदोंमोन दि इउपिपिएलआ 2020 मायथाइयाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बै समनिफ्रायनो 5 बोसोरनिफ्राय बिटिआरखौ खुंगासिनो दं। हाग्रामा महिलारिया गावनो बे बाथ्राखौ मिथिगौ दि इउपिपिएल दोलोआ सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन। थारैनो हाग्रामा महिलारिया दा गाव हारसिङैनो दं। बिपिएफ दोलोआ दा दैदेनगिरिफोरनि आंखाल आरो सोंखारिदों दि दोलोआव थानाय बिपिएफनि दैदेनगिरिया दा हाग्रामा महिलारिनि थाखाय रायज्लायनो गोमालांबाय। माब्लाबा माब्लाबा प्रमिला रानी ब्रह्मआ बेनि गेजेरावनो मोननैसो गारां लिंहरो। प्रहलाद बसुमतारी, कास्तम बसुमतारीया सोमोनांनायजों मोनसे हानजा बानायदों। मानोना बिपिएफ दोलोनि गुबै दैदेनगिरिफोरा दा बिपिएफ दोलोआव गैया। हाग्रामाया थारैनो हारसिं दं। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया बिपिएफ आरो गावनि सान्थौजों बिसायख'थि गेलेनो हानाय नङा। बिथाङा सोरनिबा फुथुला बायदि मोसानांगोन। मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ दाबि खालामो दि फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो मोन 22 मासि देरहागोन। बिथाङा सनिबाराव चिरांनि दांथल मडेल गामिनि साखाथिनि भुबनेश्वर हाजोआव खुजिया दैमानि खुरखानायखौ होबथानो थाखाय हा संरैखाथि बिफाननि सिङाव 60 लाख रां बाहायनानै लुनो गोनां बिथांखि गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंजों बे बाथ्राखौ बुंथियो दि खोन्दोआरि मन्थ्रिजों प्राय 60 लाख रां बाहायनानै लुजानो गोनां बे बिथांखिया दांतल इक' टुरिज्म आरो पिकनिक स्पटखौ रैखाथि होगोन। बे हाबाफारिया हा संरैखाथि बिफाननि चिरां खोन्दोआरि मावख'गिरि नासिबुर रहमान, हाग्रा मावख'गिरि एस.आर. मुसाहारि, ओनसोलारि रायजो राजाफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। नैथि खौराङावनो दङ बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव बर' हाखौ दखल खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। क'क्राझार जिल्लानि परबतझरा साब डिभिजननि गुमा काउन्सिल बियाबनि फानबारि सुबुं फोथाराव बिपिएफनि मोनसे मावथिफोरनि मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलाव बाहागो लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव गोबां बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारिया प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ सोंखारिनानै बुङो दि बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस दोलोफोरा फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थियाव हारसिङैनो गेलेनो फोसावदों। थेवब्लाबो प्रमद बर' आरो इउपिपिएलआ दिनैसिम हारसिङैनो थांगोन होनना फोसावनो साहस खालामाखै। एबसुनि नाजानायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि ज' जानायनि सायाव महिलारिया बिबुंथि होयो दि एबसु आरो खाम्फा बरगयारिया प्रमद बर' आरो आंखौ मासियाव जिरायनो बुंदोंमोन, नाथाय दिनैसिम जेबो दुंहाव थासारि जायाखै। बेखौ नोजोर होनो गोनां दि बे मेलाव गोबां अनजिमानि दोलोनि मावथिफोर आरो दोलोनि मददगिरिफोर दं। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि गणेशगुरियाव खारबाय थानाय गारियाव स्टान्ट खालामबाय थानाय साथाम हमजादों। गुवाहाटी पुलिसआ सनिबार 22 मार्च खालि गणेशगुरियाव खारबाय थानाय गारिनि सायाव गिथावना स्टान्ट खालामग्रा साथाम सुबुंखौ हमदों। दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ खबिया पल्लभ बरुवा, जाय दरजायाव नांथाबना दंमोन, गारिखौ सालायग्रा राज मालाकार आरो फारदिन फिर'ज, जाय कारनि सिङाव सिगारेट सोबगासिनो दंमोन। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला सासे सेंग्राखौ 20 मार्च खालि बिस्तिबार खालि गणेशगुरियाव गंसे लांदां दरजानिफ्राय बायजोआव थाबाय थानाय गारिनि सायाव जानला मोनला जिरायना थानाय नुनो मोन्दोंमोन। फानबाजार पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिया जाथायखौ रोखा खालामनानै बुंदोंमोन, जों गणेशगुरि खाथिनि गुवाहाटीनि लामायाव स्टान्ट खालामनाय आरो ट्राफिक आयेनखौ सिफायनायनि थाखाय साथाम सुबुंफोरखौ हमदों। ब्रैथि खौराङावनो दङ ओइचएस सेथि बोसोरनि रांखान्थियारि पेपार लिक जादों।
ASSEB-आ थिखानाय बायदि आनजाद खुंदों। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ सोंथि बिलाइ सेरनायनि उनावबो शनिबार 22 मार्च खालि हायार सेकेन्डारि HS सेथि बोसोरनि रांखान्थियारि आनजादखौ खुंदोंमोन। आनजादनि सिगां बे लेखा बिलाइया समाजारि बिजोङाव गुवारै फोसावजादोंमोन। ASSEB-आ मोनसे मावख'आरि बिबुंथियाव बुंदोंमोन दि बिसोरो आनजादनि 1 घन्टा सिगां फुंनि 8 रिंगायाव रिपर्ट मोनदोंमोन, बबेखानि बिसोरो आवगायलांनो थिरांथा लादोंमोन मानोना बांसिन फरायसाफोरा सिगांनिफ्रायनो गावसोरनि मिरुफोराव दंखायोमोन। बियो ASSEB-नि रोखोमसे शेयारनि जाहोनाव HHEB सेथि बोसोरनि सानखान्थि आनजादखौ केन्सेल खालामनायनि सानसे उनाव फैयो। बर्डआ आनजादनि नेमफोरखौ सिफायनायनि थाखाय गं 15 सोरखारि नङै फसंथानफोरनि बेरेखायै राहा लादोंमोन। मावख'गिरिफोरा रांखान्थियारि पेपार शेयार जानायखौ नायबिजिरगासिनो दं, नाथाय दासिमबो फिन आनजादनि सायाव जेबो थिरांथा फोसावनाय जायाखै। 5थि खौराङावनो दङ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ हारसिङैनो खारनो सानदों। BJP दैदेननाय NDA-नि दोलो UPPL-आ गोनांथि जायोब्ला फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC बिसायख'थियाव उदाङै बाहागो लानो साखाफारा जागासिनो दं। सनिबाराव बिजनीआव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै UPPL-नि गागि दैदेनगिरि खाम्पा बरगयारिआ बुङो दि दोलोआ हारसिं थांनो थाखाय आबुङै थियारि। बिथाङा फोरमायो दि 300निबो बांसिन गोदान सोद्रोमाफोरा UPPL-आव हाबदोंमोन आरो पार्टीनि मोनसे गोख्रों मदद दिन्थिदोंमोन। बबेखानि बिथाङा बेखौबो नारसिनदोंमोन दि BTC बिसायख'थियाव गोरोबथाया जेब्लाबो गाहाय बिफाव लाबोदों। बिथाङा BTC-नि जौगानायनि थाखाय UPPL आरो BPF-नि गेजेराव खौसेथि लाबोनो खावलायो। बेनि गेजेरावनो मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ BPF-नि गाहाय